खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि मबाइलावनो खालामना लानो हागोन। नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। जायफ्रा गोदान नैबे गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना अनलाइननि माखासे खामानिफोरखौ गावबागावनो न'आव थानानै मावनो हागोन आरो नोंथांमोना साक्सेस जानो हागोन। अब्ला आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो गावबागावनि मबाइलजोंनो माबोरै जोङो लन लायो। लन लाखांनायनि उनाव जोङो इन्टारेस्ट मोननो हागोन ना हाया। जोङो लन लानाया ओरैबायदि जोङो लन लाखांनायनि उनाव इन्टारेस्टखौ मोनो। जोङो लन जेब्ला लागोन जोङो 5,000 लाबा जोङो बे 5,000 फैसाखौ जों सुख'खांबा जोङो नेक्स्टआव 20,000 मोनगोन आरो 20,000खौ सुख'खांबा जोङो 50,000 मोनगोन। बेफोरबायदिनो बारायलांबाय थायो दै। बिनिफ्राय लनखौ सुख'हरबाय थानांगौ। बिनिफ्राय बेयो लननि फैसाखौ सुख'नायाबो अनलाइनै जागोन। नोंथांमोना अनलाइननो फैसाखौ दाननानै हरबाय थानो हागोन। बिनिफ्राय मा एप्सआव लायो आरो माबोरै लायो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। अब्ला आं खोन्थालांसै आरो माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। अब्ला जोङो लन लानो थाखाय जोङो प्ले स्ट'राव थांबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव सार्च खालामनांगोन मानि भिउ पार्सनेल लन एप्स। बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना इनस्टल खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आंना इनस्टल खालामखानाय। बिनिफ्राय आंना आपडेट खालामफिननांगौ। गोबाव जाखाबायमोन आङो बे एपखौ डाउनलड खालामना लानाया। बिनिफ्राय आङो अपेन खालामना खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय। बिनिफ्राय बे भिडिअआ गोबाव जाखाबायमोन आं सिगांनो बानायना दोनखानाय। बिनिफ्राय आङो बे भिडिअखौ हगारनाय जायाखैमोन। बियो माने भिडिअआ गोमाना थानाय बायदि जादों। बिनिफ्राय आङो दिनैसो मोननानै बे भिडिअखौ हगारफिननाय जाबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। आं सिगांनिफ्रायनो लाबाय थाखायोमोन दै लनखौ। बिनिफ्राय दा मानि भिउ एपनि गासै डिटेल्स होनायफ्रा बेलेग जानो हागौ गुबुन गुबुन। नोंथांमोना आंनाव रोङाबाथाय सोंहरबानो जाबाय। बिनिफ्राय आं बुंखायो नैबे भिडिअआ लन लानायनि गासै प्रसेस आं सिगांनो बानायखानायमोन। सिगांनो बे भिडिअखौ बानायखाना दोन्दोंमोन। बिनिफ्राय आङो दिनै आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ आङो इउटुबाव हगारनानै होबाय। नोंथांमोनाबो नायनानै फारसेनिफ्राय मोजाङै बानायना लाबानो जाबाय। अब्ला नायलांबाय थादो जोङो माबोरै लन लायो। नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय आं आपडेट मारिबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ अपेन खालामबानो जाबाय। अब्ला आं अपेन खालामसै। आङो मानि भिउ एपखौ अपेन खालामखागोन। डाइरेक्ट नोंथांमोना नायबानो जाबाय फारसेनिफ्राय नायनानै बानायबानो जाबाय दै नोंथांमोना। अब्ला आं अपेन खालामबाय। नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो। बेनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नोंसोर गाहायाव नुदों गेट स्टार्ट। बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नोंसोर मोजाङै नायबानो जाबाय। बे गाहायाव नुदों नोंसोर टिक मार्क बेखौ होदो। बिनिफ्राय I एग्रीआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्लाना बेफोरबायदि पपआप फैगोन। एलाउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव नोंनि जिमेल आइडिया बेयाव नुजाफैखागोन दै। नोंथाङा बेयाव बबे जिमेल आइडिखौ सेलेक्ट खालामगोन नोंथाङा बेखौ होबानो जाबाय। बेयाव नोंना जिमेल आइडिया मोनबेसे दं नुजाफैखागोन। बेनिफ्राय नोंना गोजौआव जिमेल आइडिया नुजाफैबाय। गाहायाव फन नाम्बार होदो। बिनिफ्राय नैबे गाहायाव टिक मार्कखौ होदो। बिनिफ्राय आरो गाहायावबो टिक मार्क होनानै नोंसोरो कन्टिनिउआव खनसे थुबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन। नोङो मबाइल नाम्बार होनायाव मोनसे OTP नाम्बार फैगोन। नोंथाङा बेयाव OTP नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नोंसोरो भेरिफाइ OTPआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव नोङो फार्स्ट नामखौ होदो नोंनिखौ। बिनिफ्राय लास्ट नामखौ होदो। बिनिफ्राय इउआर एमप्लयमेन्ट टाइप बेयाव नोङो सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नोङो मासाव बेसेबां खामायो मान्थलि इनकाम बेखौ नोंथाङा होबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय नोंनि एनुवेल फेमिलि इनकामखौ होदो। नोंनि न'खराव बेसेबां खामायो बिनिफ्राय टिक मार्क होदो। बिनिफ्राय फैसाखौ नोङो अनलाइन मोनना केस मोनो बेखौ होदो। बिनिफ्राय टिक मार्क होदो। बिनिफ्राय गोजौआव बोखोनानै बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोङो नोंनि पान कार्डखौ होदो। बिनिफ्राय डेट अफ बार्थखौ होदो। बिनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो मेल फिमेल। बिनिफ्राय पिन क'डखौ होदो नोंनिखौ। बिनिफ्राय बेयाव दङ गेट अफार। बे गेट अफाराव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोङो लनखौ बारायनो हायो खमायनो हायो। बिनिफ्राय बेयाव नोङो लन लानाय मासआ ओंखारगोन। बेसेबां मासजों नोङो सुख'जोबनांगौ। बिनिफ्राय बेयाव नोंनि लन फैसाया ओंखारगोन। बिनिफ्राय नोङो मासाव बेसेबां फैसा हरबाय थानांगौ बेयाव ओंखारगोन।
बेनिफ्राय नोंथाङाबो मोनसे सेलेक्ट खालामदो, बेनिफ्राय आंबो मोनसे सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय गाहायाव दंखायो नायबानो जाबाय कनफार्म एन्ड प्रसेस। बेयाव खनसे थुनानै होब्लानो जाबाय। कनफार्म एन्ड प्रसेसआव खनसे थुनानै होदो। अब्ला आं थुलांसै, नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोनाबो मोजाङै बानायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव माखासे KYC बनांगोन, नायबानो जाबाय। बेयाव लिरनानै होखादों। बिनिफ्राय नोंसोरो गाहायाव नुदों लेट्स गो। बेयाव नोंसोर थुनानै होबानो जाबाय। लेट्स ग'आव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयो बेफोरबायदि गेवगोन। बेयाव दङ मेरिड स्टेटास, नों हाबा जागोन ना जायाखै बेखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय इडुकेसन, नों बेसेबां फरायनाय बेखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय फादार्स नेम, नोंनि मादार्स नेम, नोंनि बिमा बिफानि नामखौ बेयाव होदो। बिनिफ्राय वेयार डु इउ लिभ, नों बबेयाव थायो नों बेखौ होबानो जाबाय। बेयाव सेलेक्ट खालामदो मोनसे। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव कारेन्ट एड्रेस दङ, बेखौ होबानो जाबाय। नोंनि एड्रेसखौ फुल होबानो जाबाय मोजाङै। बिनिफ्राय इयाव दङ पारपस, बेखौ नोङो होबानो जाबाय, सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव लेंगुवेज दङ, नोंथाङा नोंथांनि लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय, हिन्दी इंलिश। बिनिफ्राय नोंसोरो कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव नायबानो जाबाय। कम्पानि नेमखौ होबानो जाबाय। बेयाव इन्डास्ट्रि टाइप खालामबानो जाबाय। बिनिफ्राय कम्पानि एड्रेस होबानो जाबाय। बिनिफ्राय पिन कड होदो। बिनिफ्राय नोंथांमोना कन्टिनिउआव थुनानै होबानो जाबाय खनसे। बिनिफ्राय नोङो बेयाव आधार कार्डजोंबो KYC खालामनो हायो, डिजिलकारजोंबो KYC खालामनो हायो। बिनिफ्राय आधार कार्डजों साबसिन जायो KYC खालामनो थाखाय। नोंथांमोना आधार कार्डआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होदो, खेबसा होदो। बिनिफ्राय बेयाव दङ सेन्ड OTP, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव OTP नाम्बार फैगोन, नोंसोरो OTP नाम्बारखौ बेयाव होदो। बिनिफ्राय भेरिफाइ OTP आव थुदो। बिनिफ्राय बेयाव OTP नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो बेयाव। बिनिफ्राय गाहायाव दङ भेरिफाइ नाउ, बेयाव खनसे थुदो। बिनिफ्राय बेयाव आधार कार्ड डिटेल्सआ फैगोन, बेयाव नोंसोर कनफार्माव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोङो फट'खौ हरनांगौ, बिसोरनो फट'खौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय फट'आ बेफोरबायदि जानांगौ, बेफोरबायदि खेबनानै हरनांगौ, नायबानो जाबाय। बेयाव सिन होखागोन, बेफोरबायदि खेबनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ सेल्फि, बेयाव नोंसोरो साबमिट डकुमेन्टआव खनसे थुदो। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोङो बेंकखौ सायख'दो, नोंनि बेंकआ मा मोनसे सायख'दो। बिनिफ्राय सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय आङो स्टेट बेंकखौ होबाय। बिनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोङो नेट बेंकिंजोंबो लानो हायो। बिनिफ्राय बेयाव नोङो आपल'ड बेंक स्टेटमेन्ट होनानैबो लानो हायो। नेट बेंकिंआव थुबाय आङो अब्ला। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय। एकाउन्ट नाम्बार होदो। बिनिफ्राय बेयाव दङ कनफार्म एकाउन्ट, बेयावबो कनफार्म एकाउन्ट नाम्बार, बे नोंनि एकाउन्टखौनो सेम होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ IFSC कड, बेयाव नोंथांनि एकाउन्टनि IFSC क'डखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय भेरिफाइ नाउआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन, नायबानो जाबाय। इउआर एप्लिकेसन इज साबमिटेड, बेयाव बेफोरबायदि ओंखारबाय। बिनिफ्राय नोंथांमोना दसे नेबानो जाबाय। बिनिफ्राय डाइरेक्ट बियो सिगांनि पेजआवनो लांगोन, नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव दङ अट' डेबिट, बेयाव नोंथांमोना अट' डेबिटखौ एनेबल खालामनांगौ। बिनिफ्राय एनेबल नाउआव थुनानै होबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन, नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। नोङो ATM कार्ड डेबिट कार्डजोंबो हायो। बिनिफ्राय आं दा खालामगोन नेट बेंकिं, बे नेट बेंकिंआव आं खनसे थुनानै होनोसै। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, गाहायाव नायबानो जाबाय। बेयाव डेबिट कार्डखौ नोंसोर सेलेक्ट खालामदो, बेयाव टिक मार्क होदो। बिनिफ्राय साबमिटआव थुदो। बेयाव मोले नुदों दै, नोंसोर मोजाङै नायबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोङो सेलेक्ट बेंकआव नोंनि बेंकखौ सेलेक्ट खालामदो, इउसार ID होदो। बिनिफ्राय पासवर्ड होदो। बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नोंथांमोना रिभिउ नाउआव थुनानै होबानो जाबाय खनसे। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव फादार दङ, बेयाव नोङो मबाइल नाम्बार होबानो जाबाय बिफानिखौ। बेयाव दङ फ्रेन्ड्स दङ, रेफारेन्स, नोङो नोंनि लोगोनि बा सोरनिखौबा मबाइल नाम्बारखौ बेयाव होनो हागोन। बिनिफ्राय नोंसोरो बे गाहायाव नुदों कन्टिनिउ, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय कन्टिनिउआव। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव दङ सिं एग्रिमेन्ट, बेयाव खनसे थुदो। बेयाव नुजाखाबाय एग्रिमेन्ट भेरिफाइ साक्सेसफुल, नोंसोरो गाहायाव नुदों डानआव खनसे थुदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय। गासैबो बेयाव ओंखारफैजोबखाबाय। बेयाव दं मानि ट्रेन्सफार टु बेंक, बेयाव नायदो इन प्रग्रेस ओंखारबाय। बेयाव नोंनि बेंकआव बिसोरो फैसाखौ सोनानै हरबाय, नोङो दसे नेबानो जाबाय। नोंनि बेंक एकाउन्टआव इयो 15 मिनिट थानानै नोंनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो लानो हागोन। गोबां एप्स मोनो दै लन लाग्रा, नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। मोननै एप्सआव लाबा मोजां जायो। जायफ्रा लन लायो, जोङो सुख'नो हायाबा जोङो मोनसेनिफ्राय लन लानानै जोङो सुख'हरनो हायो। जोङो फन पेजोंबो हायो, गुगोल पेजोंबो हायो लन लानो।
नोंथांमोनाबो दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै सोरनोबा फैसा आर्जेन्ट जादोंबा नोंथांमोना नोंसोरो मानि भिउ एपआव लाबानो जाबाय। नोंथांमोना आं खोन्थाखाबाय माबायदि खालामनांगौ। नोंथांमोना आरो रोङाब्ला नोंथांमोना आंनाव सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै। नोंथांमोना बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय जायफोरनो फैसा नांगौ। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। थेंक इउ अब्ला फुल भिडिअ नायनायनि थाखाय।